welcome back to my channel खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आरोबाव आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबावनाय जाबाय दिनै नोंथांमोनहा गोबाङानो सोंहरदोंमोन नालाय अमा फारामा माबोरै दङ माबोरै सोलिगासिनो दङ बेनिखायनो गोबावबो जाबायमोन अमानि भिडिअ होयिया बेनिखायनो आं दिनै जोंहानि अमा फारामाव माबोरै सोलिगासिनो दङ अमाया बेसेबां जाखो बेखौ अमा फिसाफोरखौ देखायगोन नोंथांमोना जुदि अमानि भिडिअखौ नायनो होननानै नेनानै दंमोनब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम थौदो बिदिब्ला भिडिअखौ दायो आं स्टार्ट खालामनोसै अमा गोरलै गोरलै दङ बारा गोबाव जायाखै दाख्लैसो जानाय 1 month 7 days जाबाय मास मोनसे सप्तासे जाबाय आरोना बैनो ओमफ्राय मेगनावहाय अमा आदार होनायाव अमा आदार होनायाव गुना नांनानै बेबायदि गोसोम जाना थाबाय गुना नांना जारलासो जाबाय खम जारला नायनो बानाय अमा फिसाखौ देखायनोसै आं अमा फिसाखौ देखायनो र' नै गाइखेर जादों उन्दुदों गेन्द्रि गोरलै बायदि आदार बिगासिनो दङ र'ले आदार होफैयाखै आं नोंखौ भिडिअसो खालामनो फैदों आदारखौ दायोसो लाबोगोन ब्र गेन्द्रि बे प्रेगनेन्ट जाबाय दाख्लै बेनि फिसाखौ फानहरबाय बेनि फिसाया मानैमोन जि गिदिर गिदिर खामोन मासे फाख्रा सिख्रा मोसा बायदि दंमोन मै बायदि ओमफ्राय मासे गुफुरमोन नैबेबायदि हांसोआबो हांसोआबो बिसोरजों जि आदार जानो नागिरफैसोयो ओइ चिट्टु पिट्टु गाइखेरखौनो जाबाबो थोआ ओरैबायदि गोथां बे अमाया माने गोथां माने मोना आरो ओरैबायदि गियो मानसिखौ बिजि थुनो होसोफैबाय थायोना दाख्लै बिसोरखौ आइरन बिजि होखांबाय खननै जाबाय आइरन बिजि होनाया नै जोंना सालमान खाना हेलौ सालमान खान एक्टर एरना हरलाय फैया हेलौ जोंना एक्टरा डेन्जार खा दे आदारखौ दानो मोनजाया दायोसो मोनजागोन नै ओरैबायदि थङालि अमा बियो आदार होसान्दिखौ बारखोबाय थायो बिसोर सानैबो प्रेगनेन्ट जाबाय बै उर्लियाबो जाबाय बेबो जाबाय बेबो बुजानायखायनो बिराद मोखायोना आङो नै बेबो प्रेगनेन्ट जाबाय बहा थाङो बेहा बबेबा खनायाव दंहैयो बेहा ओइनो फिसा जाहां बेनिखायनो बेखौ आलदा दोनबाय फिसा जासिगोन बेहा बे मासावनो जागोन ओमफ्राय नै बाव दङ एक्टर एक्ट्रिस देखायनो मोजाङै ओइ टाउन शिपनि सेंग्रा सिख्लाफोर नै बिसोरो बै अमा गुफुरनि फिसामोन नै बिसोरो आदार होगोन साननानै ओरैबायदि रेडियाव दङ जानो होआ दे दायोसो होगोन दे जानो होआ नै बिसोरो 3 month जाबाय बिसोरो बेयो हिन्जाव नै बेयो हौवा नै हेमसियारा फिसा गोरलैलै बायनानै लाबोदोंमोन दाबो देरनो रोङाखै जोंनियासो गिदिर गोलाव नै आदारखौ दानो मोनजाया र' दायोसो मोनजागोन माने बिसोरखौ दोनथ'नांबाय बिसिनि जायगानिफ्राय बेयाव फिसा जाहां मासेखौ आलदा दोनहैनो नांबाय आरो नै बिसोरो फार्स्ट फाथालनि फिसामोन बे फार्स्ट आं भिडिअ हगारनाया आं फार्स्ट अमानि भिडिअ हगारनाया बिसोरो बेमोन नै बिसोरो दा गिदिर गोलाव जाबाय ओमफ्राय बिसोरो प्रेगनेन्टबो जाबाय नै गेन्द्रि मम्मी बेबो प्रेगनेन्ट जाबाय ओमफ्राय बेबो प्रेगनेन्ट जाबाय जोंहा उन्दुगासिनो नै बेयो बुन्दा खासि
बिराद मोजां देरबाय बेहा जेरै फार्स्ट फाटालनि फिसा गोजा बे आं फार्स्ट भिडिअ होनायनि बेयाव बुन्दि माब्रै दंमोन ना इसोर गासिबो प्रेगनेन्ट जाजोब्बाय खनसे गुवारै देखायनो आं जोंहानि बारिखौ नैजाय बैयावबो अमा दोनोमोन गोरलै गोरलैखौ बेखौ माखासे दोनो गन्द्राया जायगा जाजोबा नालाय बेनिखायनो बै जोंनि न' बोराय ओरैजाय बे गन्द्रा फैबाय आरो नैबेखौ दाख्लै बावैसो लुदेरदों ओमफ्रायो गोबाङानो ओरैबायदि खोथा बुङो एकदम गाज्रि आरोखि ना खोनासंथावै खोथा बुङो गोबाङानो माने एकदमबारे लायनो मा होनो आरोना बुंथावा माने ओरैबायदि खोथा बुङो माने मानसिफ्रा बेफोरबायदि अमा फार्म बानायनायखौ गामिनि मानसिफ्रा आरो गोबाङानो माने नेगेटिभ माइन्डनि दङ माने गाज्रि गोसोनि माने मेगन सानानै बुङो ना बले ओरैनो बुङो होननानै बुङो ना बले नंगौ साननानै बुङो बेखौ मिन्थिया आरो माने सोरनिबा माबा थाखा मोननानै थाखा जानानैसो लुलाबायदों बादों बिदि अनेक खोथा बुङो नाथाय नोंथांमोनहा मिथिखागौ मिथिखायो नोंथांमोनहा माने सोरबा मानसिया माबा मोनसे थांखि लायोबा बेखौ सुफुंनो थाखाय बेयो जेरैखि जाया नाजाखागोन नों फैसा गैयाबाबो दंबाबो नों माबा मोनसे थांखि लादोंबा नोङो बेखौ जेने थेनेबाबो नों बेखौ सलायलांखागोन ओमफ्राय जोंहा दखान दङ फिसा मोनसेनो फिसा दखान दङ मोनसे कम्पिउटारनि दखान ओमफ्राय जोंहा बाबाबो जोंहानि फंबायबो आधार कार्ड बानायो बिनिफ्राय जोंहा आइयाबो आसा मावो जाखिनि थाइसे थाइनै मान्थलिनि जाखिनि गुन्दै बायनो हानाय फैसाया जोंहा बेयावनो फैयो आरो ओमफ्राय बेयावहाय नोंथांमोनहा जेबो आगोल साननांगौ गाज्रि साननांगौनि जेबो गोनांथि गैया माने रावबो जोंनो जाहोफैया रावबो जोंनो उदैनि ओंखामखौ रावबो लाबोना होफैया जोंसो निजा माने जोंनि थाखाय मावनानै जायो आरो ओंखायनो रावनिबो थाखाय गाज्रि साननाङा रावखौबो गाज्रि नोजोरजों नायनो नाङा माने सोरबा माबा मोनसे थांखिसिम थांदोंबा सोरहाबा माबा मोनसे थांखि लादोंबा नों बेखौ थांखियाव दिखांहरनो बा थुलुंगा होनो नाजानांगौ बिनि थांखिखौ नोंथांमोना सिफायनानै होनो नाङा आरो आंनि बुंनाया बेखिनि नोंथांमोना गाज्रि दामोन माने आं रावखौबो थांखिनानै बुङाखै माने जायगा एरियानि माखासे ओरैबायदि गाज्रि गोसोनि साननाय दं आरो बेफोरखौ आं माने बुङा सानबाबो शेयार खालामबाय आरो गाज्रि दामोन नोंथांमोना जुदि गोरोन्थि जादोंब्ला आंनिफ्राय सरि बुंनाय थाबाय नै आं दा जोंहानि न' खाथिनि आइनि लोगो आनैमोनहानाव अमा नायनो फैदों ओमफ्राय अमाखौ नायनानै नोंथांमोनहा फसायोब्ला कल खालामहर आं कन्टेक्ट नाम्बारखौ स्क्रिनावनो होनानै होगोन दै देखायनि आं हय माथो हेमसियार बायदि मासे सलायदों इसिनिया जानजियाव बेल गोनां जा मोजां मोजांखा गोजानावसो दङ मालाय हनै जा मोजां मोजांखा नै नै बिसिना बिमाया बे बिमाखौ देखायनो आं मोजां बिसिनि बिमाया बे बिनि बिमाया बेयो गथ'फ्रा हनै खनायावसो दङ खनायावसो थाहैबाय आइ नैबे हेमसियार बायदि जालायदोंना हेमसियार सनलायदों फैयानो खारहोलायदोलाय बेसे गोबाव जाखो आनै बियो आनै बेसे गोबाव जाखोमोनलाय फेब्रुवारिनि 2 मोन ना फेब्रुवारिनि 2 होमबालाय दाबो जेबोआनो जायाखै बुन्दा माबा बुन्दि माब्रै दं बेयाव ने मोजां नुखायो जेबोबो जायाखै अमाया बे बिमाया उन्दैसिन जानो गिदिं जि आदर लायो मालाय आबोर लायोलै सोरबा सोरबा जायगा गुवारखाय आराम गोरान थायो
खारबोजो बुवाखै जा मोजां मोनखा दाबो जिथ' आराम देरखाबाय दानो ओमफ्राय मास मोननै फिसिनानै फानबाथ' देनजार गिदिर गोलाव जागोन फाननोसो हरसिगोन ना बिस्रा आदार जाना मेमरा जाजोब्बाय नै हेमसियारा बिसिनिया एसे सानैयाबो हिनजावमोन ने प्रेगनेन्ट गोजाना इसोरबो माला जागोन बिनि फिसाया गिदिरसिन नामाबो जागोन मार्चनि बियो 8, 9, 10 बे सानथामनि गेजेराव ओमफ्राय नैबेलाय ओमफ्राय नैबेयो थाल मोनाखिसै एसे मार्च बिनि उनाव जाहैगोन बो एसे लेट जागोन ए कथाबा नोंसोर फैया ना थाहैफिनजोब्बाय देरै टाउनफोर मासे गबायब्रा नै बियो ओमफ्राय बाय बाय आङो दांदों मोनलायबाय बाय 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 थांसै जोंहा बेबार न'आव थांनानै अमा आदार हैनोसै मालाया नैया अमा आदार होखांबाय ओइ एक्टर बाय बाय नै बिसिना एक्टरा नै बावबो दं wah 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 moodum खुरनाया wah आलासिसोलै आंखौ गिनो नाङा दे बिराद माबा मानसि दस्रा दस्रा नुबाय खारोना इसोरो फैदो फैदो आइ थांसै न'आव थेंक इउ सो माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय ओमफ्राय माखासे खोथानि इनफरमेसन नांबावगौबा आंनि चेनेलनि सिङाव थांनानै आंनि भिडिअफोरखौ नायबा मोनथिगोन नोंथांमोना बाय बाय थोद थादों आदार जानायानो आदारखौ हले बिराद मोजां जायो